खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय आङो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअ आपल'ड होनाया दिनैसिमबो माबा जायाखै ओंखायनो आं पाब्लिक खालामना होनो हायाखै माने बे भिडिअ लेट जानो हासिगौ साननैसो सानथामसो थेवब्लाबो आं पाब्लिश खालामगोन दा मेन बाथ्राया जाबाय मा लोगोफोर आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननो आङो मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोननो आङो दिनैनि थार गुबै बाथ्रायाव फैनोसै नायग्रोबानो এইটো তাৰমানে UPPL পৰা এইটো ভাইৰেল কৰি দিছে যে নামটো কি আছিলে এই যে আমাৰ মহিলাটোক দিছে যে সুস্মিতা সাহা বুলি টেঙাপাৰা অঞ্চলৰ এগৰাকী ব্যক্তি তেওঁ প্ৰাৰ্থী কৰা ব্যক্তি বুলি মই নাজানো আৰু আমাৰ দলত প্ৰাইমাৰী মেম্বাৰ হয় তেওঁ হা প্ৰাইমাৰীৰ মেম্বাৰ নহয় কিন্তু অলপ যোৱাকালি মই গম পাইছিলোঁ যে প্ৰাইমাৰী মেম্বাৰ হয় কিন্তু আজি কনফাৰ্ম হৈ গ'ল যে প্ৰাইমাৰীৰ মেম্বাৰ নহয় তেওঁ ৰাজনীতি নকৰা ব্যক্তি অৰুণোদয় আৰু সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা পাবৰ কাৰণে তেওঁলোকে গৈছে যে সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা পাব এনেকৈ মাতি পেলাই লৈ গৈছে গতিকে তেওঁলোকে গৈছে আৰু তেওঁলোকে ৰাজনীতি নকৰা ব্যক্তি লিডাৰসকলে যিহেতু তেওঁলোকক বুজাইছে আৰু তেওঁলোকৰ দলত যোগদান কৰিবলৈ তেওঁলোকক মানে কিবা কৰিছে বাধ্য কৰিছে গতিকে তাত আমাৰ ক'বলগীয়া কথা নাই কিন্তু মই তাক চিনিও নাপাওঁ মই চিনিও নাপাওঁ মোৰ ৰাইট হেণ্ড বুলি কৈছে মোৰ ৰাইট হেণ্ডে যদি গুচি যায় তেতিয়াহ'লে কথাটো বেলেগ হৈ যায় কিন্তু মই সেইগৰাকী ব্যক্তিক মহিলাগৰাকীক মই চিনি নাপাওঁ তেওঁ সাধাৰণ ব্যক্তি হয় भिडिअखौ नुबाय भिडिअआ बेनो लोगोफोर दासान्दि माने फैबाय थानाय 2025 आवहाय बिडिसि इलेक्सन दङ ओमफ्राय बे इलेक्सनखौ लानानैहाय माने जयनिं हाबाफारि खालामलायनाय गावबागाव माने पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय माने ओरैया ओरै जयनिं बिपिएफआ UPPL बिपिएफआव बेफोरबायदि जयनिं खालामनायनि खाथिरावहाय दिनै ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिगासिनो दं जाय थासारियाव माने मालाबा फेक जयन खालामदों सोरबाया पार्टिनि वार्कारा नङामोन बेखौ पार्टिनि होननानै बुंदों प्राइमारि प्रेसिडेन्ट होननानै लादों बेफोरबायदि गोबां माखासे बुवा बाथा माने बानसावलायनायाबो जाया नङा जादों आरो दिनैनि तारिखआवहाय बेखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनो दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर दाखालि सनितपुराव जे मोनसे जाथाय जादोंमोन माने सासे बर' आइजोखौहाय हरनि समावहाय बेखौ जिनाहारि खालामनानै माने बेखौ बुथारनानै गालांदों गोदोनायाव माने हासुना गालांदों मोननै सिखा दाननाय दाग दं होनना बुंदों दाननानै गालांदोंमोन ओमफ्राय बिनि जाथायनि दायनिगिरिया आं नोंसोरखौ बुंखादोंमोन हाजारखि गोजानानो जाथों मानो हमजाखायोखा नोंथांमोनाबो जिबनावबो दा सान सोरखौबा बुथार खुमानानै माने गोथैखौ मोननाय बेफोरबायदि नोंथां हमजाखागोनखा मानोना माब्रै हमजागोन होनना बुङोबा गोबां क्लुफोर थायो आरो बे क्लुनि गेजेरजोंनो मानसिखौ हमनो हायो नों मा जादोंमोन सोरजों बेहा बेसेबां ग्रास दंमोन मा अबस्था दंमोन माब्रैमोन बे गासैखौबो दिनै सारिजारि खालामनानै पुलिसा इनभेस्टिगेसन खालामो आरो बिनि गेजेरजोंनो मानसिखौ हमनो दायनिगिरिखौ आं दाखालि होनखादों हाजारखि होन बे मानसिया बारग'आ जेरैबाबो हमजागोन होननानै गमामायैनो जों मैया मोनमारबाय मानसिया गावनो थानायाव माने मा होनना बुंदों सिखार जाहैदों नामा गावखौ गथायना लाहैदों मिथिनो मोननाय बायदिब्ला हिनजावजोंहाय नांलाय खमलाय जादोंमोन बे सासे बे राभा मानसि ओमफ्राय दा नांलाय खमलाय जानायनि खाथिरावहाय बिथाङा फिसायाबोथ' नोङो दस्रायावसो खामानि मावो होनना बुंबायना ओमफ्राय बेबायदिनो फिसायाबो गुबुनावसो उन्दुदोंमोन दा बेफोरबायदि पलिसियावनो दिनै नै बोरैबा बेफोरबायदि घटनाया थिखिबाय आरो दा बेखौ माने जबरदस्तियै बेयो जिनाहारि खालामनानै मानसिखौ बुथारनानै गालांनाय जाबाय आरोखि दा ओंखायनो साबधान था लोगोफोर नोंसोरबो ओंखायनो दानि बोथोरा मानसि बुथारनोबो मानसिफ्रा गिला दा माने गाज्रि खामानि मावनोबो दिनैनि थारिखआव मानसिया रावबो गिला बेखौ नोंथांमोना साबधान थाबानो जाबाय बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअनि गेजेरजों खिन्थाना फैदों आरो मोनसे जाहैबाय मा मोनसे रादाब जाहैबाय मा लोगोफोर बेनो जाहैबाय मा मैया जे रड जात्रा दंमोन दा बे रड जात्रायावहाय मोनसे बग्रा होनदों मा बबे डिस्ट्रिक्टआव मा जायगा बेखौ आं मिथिया खिन्थु बग्रायावहाय माने रड जात्रा खालामफुबाय थानाय समावनो मोब्लिब बा माने कानेक्सन बोरैबा सर्ट जानानै दिनै 7 जायगायावनो थैबाय ओमफ्राय 50 जन दा आगाराव दं आरोखि आं नोंसोरनि पिक्सारखौ माबायाव होगोन स्क्रिनाव होगोन खिन्थु आं भिडिअखौ होनो हानाय नङा भिडिअ होयोबा प्रब्लेम जायो बिदि मानसि थैनाय मानायखौ जुदि नोङो होनांगौबाथाय प्रब्लेम जाखायो भिडिअआ ओंखायनो आं होनाय नङा दा बे जाहैबाय मा मैया सारा अल इण्डियाआवनो रड जात्रा दंमोन नालाय ओंखायनो बेनिखायनो बेवहाय थांनायावहाय दिनै आजां 7 मानसि जायगायावनो थैखाबाय ओमफ्राय माने 50 जना सिरियासलि आघात जादों होननानै बेखौ मिथिनो मोननाय जादों आरो निउस मिडियानि गेजेराव पर्टेलाव बुंनायखाय आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनानै होदों आरोखि दा दिनैनि आटाइथार मोनसे दांगुर मोनसे बाथ्रायानो जाहैबाय मा लोगोफोर आं नोंथांमोनजों रायलायनो लानाया जाहैबाय मा जोङो जेब्लायबो जोंनि माने समाजावहाय समाजनि खामानि मावग्रा मानसिया खम जाबाय ओमफ्राय जोंना बांसिन मानसिया जेराव थाखा दं
जों बाहायसो बांसिन गोसो होबाय ओंखायनो समाजनि खामानि मावग्राफ्रा खम जाबाय जायनि जाउनाव जों दिनै नुनो मोनदों कि दिनै समाजनि माखासे गुबुंले थासारि जेरै माबा मोनसे गावनि देहाखौ लानानै बेफार फालांगि खालामनाय स' बेफोर आयदाखौ माने नोजोर होग्रा जोंनि मानसिया गैला ना जोंनि गेजेराव माबा मोनसे संगठन दंबावो आरो जों नुदोंखि आइजो आफाद खोनानो मोनो नाथाय बिनि एक्टिभिटिसखौ जों दा खम नुदों ना आंसो नुवाखै ना नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ स' जेयानो जायाथों मानो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो लुबैदों बे आयदानि सायाव जाय नारि केलेंकारि दङ एबा जायफोरनाखि देहाखौ लानानै बिजनेस गेलेगासिनो दं सामान्य रांनि थाखाय गावनि लाइफखौ बरबाद खालामनानै लादों बेफोरबायदि सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय जुदि आइजो माहारिया जुदि स्ट्रं एक्सन लायाब्ला उननि समाव बिपद दङ जाय मानसिफ्रा जे नों नाय दिनै लासै लासैनो बे माने बारायै नोंनि फिसाफ्राबो सोलोंगोन गुबुननि फिसाफ्राबो सोलोंफैगोन बे गासिबो दङ दिनै जानो हागौ नोङो आंनि फिसाखौ आं गुबुनाव दोनहरबाय आंनि गथ'आ जेबो जाखाया नोंथ' मिथिया नोंनि फिसाया गुबुनाव थांनानै मा खालामदों नोंथ' मिथियाना नोंखौ मेगन खाथेनानै मा मावगासिनो दङ दा गतिके जिङाव बुंबाबो माने गासिबावबो नांजोबखागोन हलावनो आरो सेराव बुंबाबो गेजेराव गासिबो नांजोबखागोन गतिके आङो जोंनि बर' हारिनि इयुननि थाखाय माने आङो जा हायो बिदिनि गेजेरजों आं बुंनो नागिरदों फोरमायनो लुगैदों आङो लुगैयो जोंनि बर' हारिखौ माने जेनाखि माहारिनि बिफा बड'फा ब्रह्मनि जेनाखि बुंनाय बेनि जेनाखि आइडिअलजि फिलसफिजों जे बाथ्रा बुंलांदोंमोन मास्टार रेस दानाय स' बेफोरखौ जा दानांगौबा जोंनि मास्टार रेस दानांगौबा जोंनि दानि जाखांफुनाय जुदि लाइमोनफोरनि जुदि थासारिया जुदि इनभाइरनमेन्टआ जुदि माने थिग नङाब्ला गोग्गो नङाब्ला जोंनि समाजानो गोग्गो नङाब्ला अब्ला बहा मास्टार रेस जानो हागोन नामा आरो जोंनि मानसिफ्रा जुदि गासैबो राजखान्थियावल' फुरा गोसो होनानै खामानि मावबाय समाजनि फारसे जेबो नोजोर होला बिदियाव मास्टार रेस जाहैगोन नामा आंनि कुइसना बे आरो दा नोंथांमोनानो बुंबानो जाबाय मास्टार रेस जानांगौबा माबायदि जानांगौ ओंखायनो आं खावलायगोन जोंनि गासैबो आफादफोरखौनो ओमफ्राय जोंनि समाजनि इन्टारेस्टजों नोंथांमोनखौ अननानै राजनितिखौ बांद्राय गोसो दाहासै मा राजनितियाव माखासे मानसिफ्रा खिन्थु गासैबो नों राजनितिखौ इनभल्भ जाजोबनानै समाजनि खामानि मावनो हायाना नों मोननै मोनथाम पार्टि थानायखाय नोङो मावनो प्रब्लेम जायो स' गतिके समाजनि फारसे जों बांसिन नोजोर होआबा थाखायाव जों गोसो होनानै जोंनि इयुना बरबाद जागासिनो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना नंखाय नुदोंबा नोजोर होबाय थाबानो जाबाय बेखिनियानो थेंक इउ